PROMOD Boro सारा खुगा बेखेवदों BTR नि CEM UPPL नि प्रेसिडेन्ट PROMOD Boro सारा खुगा बेखेवदों तो जाथायखौ आङो फुल्लि होनो थांगासिनो दङ तो खुलुमबाय लोगोफोर आं जाबाय नरुन बसुमतारी नोंथांमोननि फेभरेट नारुन्स ब्लग्स YouTube चेनेलाव साफ्रोमखौबो गोसो गोथारै बरायनानै लाबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ स नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना आपडेटखौ जोबजासिम नायलायदों तो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै इयुन समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय तो जेसे हायो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो आरो आपडेटखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव तो बिथां सारा मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनो बिथां मनेस्वर ब्रह्मआ रुंसारि जायो आरो बे खौराङा जोंखौ बयखौबो जोबोद गोसोआव दुखु मोनहोदों बिथांजों आंबो गोबाव समनिफ्रायनो जोबोद क्ल'ज टाचआव थायोमोन जोङो गोबां मोजां गाज्रि खोथाफोरखौ हारिनि बाथ्राफोरखौ शेयार खालामोमोन आरो बे हिसाबै जोङो अलमस्ट माने जुदिअ बैसोआव एसे गिदिर उन्दैबाबो क्ल'ज फ्रेन्ड बायदिमोन आङो बिथांनि रुंसारि जानायाव जोबोद दुखु मोनदों मैया फुङावसो बिथाङा जे हस्पिटालाव दङ बेनिफ्राय मैया मोनायाव जों GNRC आव थांनाय बाथ्रामोन नाथाय उनाव खबर फैबाय जे बिथाङा रुंसारि जालांबाय दा बेनिखायनो आङो मैया फैनो हायैलाय दिनै बिथांनि न'आव फैदों आरो बिथांनि अनजालि बिसि आरो अनजालु बिथांनि फिसाला सानैनोबो आंनि गोथौ गोसोनि दुखु मोननायखौ आं फोरमायदों आरो इयुनाव बिथांनि न'खराव जिखिनि फैबाय थानाय समफोर दङ बेवहाय जों बयबो जयैनो आवगायलांगोन आरो बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों बेखौनो आं आर'ज गाबदों आरो बिथांनि रुंसारि जानाया गमामायैनो जोंनि हारिनि थाखाय जोबोद मोनसे गिदिरथार खहा मानोना सासे महरगिरि हिसाबै बे फिल्डआव बिथाङा गोबां दखल दङमोन शभा ब्रह्म सारनि उनाव बे बिथिङाव बिथाङा सासे गोख्रों सासे दैदेनगिरिमोन जोंनि दा बे हिसाबै बिथांनि रुंसारि जानाया गमामायैनो जोंनि थाखाय जोबोद खहा जादों बिथांनि मुङा अरायसम जाहाथे हारियाव जोंनानै थायो बेनि थाखाय माखासे इनिशियेटिभखौ इयुनाव लानाय जागोन आङो रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै मोजां मोनदों दिनै बिथांनि बाहाय बाहागिजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादों लोगोसे जों जयैनो जोंनि EM धनन्जय बसुमतारी जोंनि MCLA मन्टु बर' आरो जिल्लानि आफादगिरि फनिन बर' जों जयैनो फैदों आरो इयुनावबो जोङो फैगोन